दा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ आं बुंदों जे सुइजारलेण्डआ मुलुगनि मादावनो बयनिख्रुइ गोजोन आरो शान्तिनि जायगा ना बेखौ माखासे मानसिफ्रा बुजियाखै बा बुजिनोबो नागिराखै। बेनि गुबै जाहोना जाहैबाय मा बिथांमोना बुजिनो नागिरा। गोबां समाव मानसिफ्रा बिबुंथि होनायाव बुङो जे राम राज्यो बानायनांगौ। दा राम राज्योआ दापर जुगावसो दङमोन। दा बेखौथ' बानायफिननो हाया, नाथाय दाबो बुङो मानसिफ्रा राम राज्यो बानायनांगौ। बिनि ओंथिया बे जाबाय जे गोजोन मोजां मोनसे थासारिनि मोनसे रायजो बानायनांगौ। दा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ आं बुंदों जे सुइजारलेण्डआ मुलुगनि मादावनो बयनिख्रुइ गोजोन आरो शान्तिनि जायगा आरो जोबोद समायना जायगा। दा बेखौथ' जावखांना लाबोना आं बड'लेण्डआव दोनफैनो हाया, खिन्थु बड'लेण्डआबो बेबायदि जानो हायो। मानोना खाथियाव भुटान हाजो दङ, बेसेबा समायना रमायना हाग्रा ओनसोल दङ, दैमाफोर दङ। दा बेवहाय आरो लोगोसे जोंनि हारिमुफ्रा ओरैबायदि समायना। दा बेखौ जुदि मोजां साजायोबा बेथ' सुइजारलेण्डनिफ्राय खम नङा। दिनै सुइजारलेण्डआव जेरै लाख लाख मानसिफ्रा थाङो, बड'लेण्डआवबो दिनै लासै लासै फैनो हमदों जेला गोजोना जाबाय। दा बे बाथ्राफोरखौ ना बिपिएफआ बुजिगोन ना हाग्रामा महिलारिया बुजिगोन। बिथांमोनाथ' बै समाव जौ जुवा बायदिसिना दादागिरि बुलायनाय बेखौल'सो मिथिगोन नालाय। जोबोद मोजां थासारिया अदालगुरियाव थांनाय 2020आवबो जोंहा गोबां बिजाथि देरहादोंमोन आरो 5 बोसोर खामानि मावनायनि उनाव अदालगुरि रायजो राजाया बयबो एक्सेप्ट खालामदों। गासै गं 10 समस्ति दङ। जि समस्तियाव जोंनि आगोलाव मोजां नङामोन, बे समस्तिफ्राबो मोजां जागासिनो दङ। दिनै 5 नयाव मोदैबारियाव ननाय बेफोरावबो जोंहा जोबोद स्ट्रं जागासिनो दङ। बाखि समस्तियावथ' दङ। दा नंखायनो नैबे जे जानो गोनां बिसायख'थियाव UPPL दोलोआ अदालगुरियाव जों जोबोद मोजां रिजाल्ट खालामगोन, बियो सियर। खैथा मोनगोनखौ आं बुङा, खिन्थु बाय जिखिनि पार्टिफोर दङ बिसोरनि मादाव जोंनो बांसिन गोबां बाथ्रा दङ, नाथाय जोङो मोनबा मेन पइन्टखौ लादो। बेयो जाबाय बिमा एबा आइ। बिमानि सिङाव गोबां पइन्ट दङ जोंहा आइजो माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय। बिनिफ्राय हा दङ, हानि रैखाथि आरो हानि मोनथायफोरखौ जाहाथे बयबो मोनो। बिनिफ्राय दङ हारि, गासै बर' हारिजों लोगोसे 26 हारि बोरैहाय जयै जौगाहोनो हायो। बिनिफ्राय दोङो सोलोंथाइ। सोलोंथाइयाव जोङो गोबां खामानि मावनो गोनां दङ, मानोना सोलोंथाइयानो मोनसे हारिनि बेकबन। बिनिफ्राय बाथियाव दङ जोंहा गोजोन। गोजोनखौ जों अरायसम गायसननांगोन, गोजोनखौ जों अरायसम लाखिनांगोन, अब्लासो जोङो जौगालांनो हागोन। बिपिएफखौ होनदों आङो। बिपिएफनि साना हाबबाय आरो UPPLनि साना ओंखारबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदिनो मिनिथाव बाथ्रा बुंनानै रायजोफोरा एसे नायबाथाय मोजां जागोन, अनगोन खोमा होननानै बुङो। दा बिस्वजित दैमारि बिथांखौ जोबोद अनो खोमा, ओंखायनो बिथाङा बेवहाय लुबैयाखै, आमेरिकानि राष्ट्रपति जानो लुबैदों। खौरांगिरिफ्रासो सोंदों, आं नायाखै, नुवाखैबो आङो। स' बे मोनसे अनोखायनो बुंदों हयथ'। आरो गुबुन मोनसेया जाबाय बिथांखौ इनसाल्टबो खालामदों। दा बेफोर बाथ्रानिथ' मा फिननाय थानो। ना बेखौ माखासे मानसिफ्रा बुजियाखै बा बुजिनोबो नागिराखै। बेनि गुबै जाहोना जाहैबाय मा बिथांमोना बुजिनो नागिरा। गोबां समाव मानसिफ्रा बिबुंथि होनायाव बुङो जे राम राज्यो बानायनांगौ। दा राम राज्योआ दापर जुगावसो दङमोन। दा बेखौथ' बानायफिननो हाया, नाथाय दाबो बुङो मानसिफ्रा राम राज्यो बानायनांगौ। बिनि ओंथिया बे जाबाय जे गोजोन मोजां मोनसे थासारिनि मोनसे रायजो बानायनांगौ। दा सुइजारलेण्डनि बाथ्राखौ आं बुंदों जे सुइजारलेण्डआ मुलुगनि मादावनो बयनिख्रुइ गोजोन आरो शान्तिनि जायगा आरो जोबोद समायना जायगा। दा बेखौथ' जावखांना लाबोना आं बड'लेण्डआव दोनफैनो हाया, खिन्थु बड'लेण्डआबो बेबायदि जानो हायो। मानोना खाथियाव भुटान हाजो दङ, बेसेबा समायना रमायना हाग्रा ओनसोल दङ, दैमाफोर दङ। दा बेवहाय आरो लोगोसे जोंनि हारिमुफ्रा ओरैबायदि समायना। दा बेखौ जुदि मोजां साजायोबा बेथ' सुइजारलेण्डनिफ्राय खम नङा। दिनै सुइजारलेण्डआव जेरै लाख लाख मानसिफ्रा थाङो, बड'लेण्डआवबो दिनै लासै लासै फैनो हमदों जेला गोजोना जाबाय। दा बे बाथ्राफोरखौ ना बिपिएफआ बुजिगोन ना हाग्रामा महिलारिया बुजिगोन। बिथांमोनाथ' बै समाव जौ जुवा बायदिसिना दादागिरि बुलायनाय बेखौल'सो मिथिगोन नालाय।